गिबियावनो बयखौबो स्कलार्स टिउसन सेन्टार चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दा बे भिडिअ'आवहाय जों सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि मेथ्सनि माखासे कुइसनफोरनि सायाव सावरायगोन। बेवहाय होनाय दङ जे कुइसन नम्बर 1 आवहाय मा होनदों जे बेवहाय सासे बलारआ मोन 8 क्रिकेट गेलेनायाव लानो हानाय उइकेटनि अनजिमाया गाहायाव होनाय बादि। जे मा होनदों सासे बलारआ मा होनदों 8 ना क्रिकेट गेलेनायावहाय लानो हानाय बिनि उइकेट, बे उइकेटाहाय नैबे गाहायाव होनाय बायदि। बेयावहाय फार्स्टआवहाय 3, सेकेन्डआव 2, थार्डआव 0, फोर्थआव 1, 6, 2, 1, 2 बेबायदि ना। अब्ला बेवहाय खारिनि गेजेरगाङा जागोन दा मड अफ द डाटा इज, मानि बिनि गेजेरगां एबा मडखौ जोङो दिहुननांगौ बे डाटानि ना। बा जोंना मडखौ जों माखौ लागोन जेब्ला जों बेवहाय नाय जे मडआ माया जागोन जे बेवहाय बांसिनथार अनजिमानि ना, बांसिनथार अनजिमाया मा जागोन बेवहाय मड जागोन। बेवहाय नाय 2आहाय मोनथाम दं बेना, होमब्ला बिनि मडआ मा जागोन बेवहाय गेजेरगाङाहाय 2आ जागोन अपसन नाम्बार सियाहाय जाय बांसिन बेनोहाय ना। दाना नेक्स्टआव दङ दुलुरनि रोजा गासै आरो बिखुं दब्लायथिया समान दुलुरनि खावा जागोन। जिहेतु बेवहाय मा होनदों रोजा गासै, दुलुरनि रोजा गासै आरो दब्लायथिया मा होनदों समान। होमबा जों मा मिथियो दुलुरनि जिनाखि मा होनो बेखौ दब्लायथि दिहुननाय ना, दुलुरनि दब्लायथि दिहुननाया रोजा गासैया मा जागोन बेवहाय 4/3 पाइ आर किउब आरो बिनिफ्राय बिनि जिनाखि दब्लायथि जे रोजा गासैजों मा जाहैदों दब्लायथिजों समान। बा रोजा गासैया मा जाबाय 4/3 पाइ आर किउब आरो दब्लायथिया जाहैबाय रोजा गासै मानि भलिउम आरो बिखुं दब्लायथि मानि कार्भ सारफेस एरिया। कार्भ नङा सारफेस एरिया, कार्भथाय खेंख्रा बिखुंसो जायो बेवहाय सारफेस एरिया। होमबा बेयावहाय दुलुर मानि मा, दुलुर मानि स्फियार ना। होमबा खाव मानि डायमिटारखौ जोङो दिहुननांगौ। होमब्ला दुलुरनि जिनाखि दब्लायथि दिहुननाय फर्मुला बे मा जागोन 4 पाइ आर स्कुवेर। बेवहाय 4जों 4 केन्सेल जागोन, पाइजों पाइ केन्सेल ना। आराबोथ' समान होनखादों सखावाहाय, होमबा आरायावहाय मोननै इयावहाय मोनथाम, होमबा आरा मोनसे थागोन बेवहाय ना। बेयाव मा थागोन 3r समान मा जागोन ओरैजाय 3r नङा बेवहाय 3आ गाहायावसो ना, होमबा गाहायाव मा जागोन गोजौआवहाय r गाहायावहाय 3। मानो होनबा जेन्नाय मा बेवहाय आरा मोनथाम दंमोन ना, मोनथाम आरो बेवहाय मोननै, होमबा मोननैयावहाय जोङो बेवहाय मोननै ना, बे r2 बेवहाय r3, होमबा मोनथामावहाय जोङो मोननै दानबा मोनसे थागोन, होमबा r थाबाय समान ओरै मा थाखो 1 गासिखौबो रानजोब्बाय आरो ना। होमबा r नि माना मा जासिगोन बेवहाय 3। होमबा जेब्ला r नि माना 3 जायो अब्ला मा जागोन बेवहाय मा जायो r नि मानाहाय मा जायोबा 3 जायोबा जागोन। नाथाय बेवहाय मा होनो दाना डायमिटारखौसो होनदों, डायमिटार आरो डायमिटार मानि मा डायमिटार जाबाय d इजिकुल टु मा जायो 2r जायो। होमबा मा जागोन 2 × 3 इजिकुल मा जागोन 6 इउ। होमबा बिनि जिनाखि डायमिटार बा खावाहाय मा जागोन होनबाथाय 6, जुदि आरखौ सोंनायमोनबा 3 जागौमोन बेना, होमबा बेवहाय 6 इउनिट जागोन बेवहाय अपसन नाम्बार सियाहाय। दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ द मिडियान एन्ड मड अफ ए डाटा आर 33 and 45 रेसपेक्टिभलि देन इट्स मिन इज। जेवहाय मा होनदों मिडियान, बिनि जिनाखि मोनसे डाटा मोनसे बेवहाय खारिनि जिनाखि मा होनो मिडियान, बिनि मा होनदों गेजेरमा। मिडियान मानि मा गेजेरमा, मड मानि मा गेजेरगां, गेजेरमा मिडियान मानि गेजेरमा आरो बेवहाय मड मानि गेजेरगां होनगोन ना, गेजेरगां। जे बिनि गेजेरमा आरो गेजेरगाङा फारि बेसेबां होनदों 33 आरो 45, होमबा गेजेरमाया मा जाना दङ 33 आरो गेजेरगाङा बेसेबां 45। अब्ला जों मिन मानि माखौ दिहुननांगौ गेजेरथिखौ जोङो दिहुननांगौ। माखौ दिहुननांगौ जोङो गेजेरथिखौ जोङो दिहुननांगौ। होमबा जों मा मिथियो जोङो थोंजोङै बानायनो हायो जेब्ला जोङो मिनखौ दिहुननांगौ जायो अब्ला मा जागोन 3 मिडियान भार्सेस मा होनो माइनास मा जागोन मड डिभाइडेड बाय मा जागोन 2। दानिया बेवहाय मा होनाय दङ मानाहाय 33 ना, 33 मानियाहाय मिडियाननियाहाय 33। होमबा जोंहाय मानखौ फज'दो गाहायावहाय 2 जाबाय ना,
3 इनटु मेडियानआ बेसेबां 33 होमबा 33 मा दङ माइनास बेखायनो माइनास मडआ बेसेबां जागोन बेवहाय मडआहाय 45 जाबाय ना दानिया अब्ला मा जागोन बेवहाय 33 जों 3 जों इनटु खालामबा 99 minus 45 99 minus 45 by 2 मा जागोन 99 निफ्राय 45 थांबा 9 निफ्राय 5 थांबा 4 9 निफ्राय 4 थांबा 5 मा जागोन बे 54 by 2 एखौ 2 जों रानबा 5 खौ 2 जों रानबा 2 ना मा जागोन 4 14 बा 7 मा जागोन 27 मा जागोन 2 जों 54 खौ रानबा बेसेबां 27 होनबा अपसन नम्बर C आ जागोन जे बिसोरनि गेजेरथिया मा जागोन होनबाथाय गेजेरथियाहाय 27 जागोन नेक्स्टआव दं इफ एलसियाम जुदि दुवासेयाहाय मा जागोन 91 आरो 22 नि दुवासेया 182 ना 182 अब्ला मा खालामनांगौ HCFखौ दिहुननांगौ डियासाखौ दिहुननांगौ जोङो जे 91 आरो 22 नि जेनाखि दुवासा बियो 182 जायोबा माने एलसियामाहाय 182 जायोबा 182 जायोबा अब्ला जों HCF एबा माखौ दिहुननांगौ डियासाखौ जोङो दिहुननांगौ मा जायो HCF समान मा जागोन मोननै अनजिमानि सानजाब गासै मोननै अनजिमा मा 91 सानजाब 22 बेनिफ्राय मा जागोन गायावहाय एलसिएमा बेसेबां दुयासाहाय 182 जे मा जायो नोङो HCFखौ दिहुननांगौबा मोननै अनजिमानि सानजाब गासैखौ माया रोंगोन एलसिएमा रोंगोन आरो जुदि HCFखौ दिहुननांगौ जुदि एलसिएमखौ जुदि दिहुननांगौबा HCFआ होखानानै जुदि एलसिएम दिहुननांगौबा मा जागौमोन बेवहाय मोननै अनजिमानि सानजाब गासै गोजौआवहाय बायाव मा जागौमोन HCFआ जासिगौमोन बेवहाय HCFआ जागौमोन गोजौआवहाय मोननै अनजिमानि सानजाब गासै हा मोननै अनजिमानि सानजाब गासै गोजौआवहाय बेबायदि मा जागोन 91 जोंखौ रानबा 2 हरबा 2 ओमफ्राय 9 जों 2 जों 18 होमबा 2 जों बेखौ रानबा 1 3 13 होमबा मा जागोन डियासायाहाय 13 अपसन नम्बर याहाय दानिया नेक्स्टआव दङ जुदि मोनसे बेंखननि सोरगिदिं सिमाया 22 सेन्टिमिटार जायो अब्ला बेंखननि जखायसेनि दब्लायथिया जागोन जखायसे माने क्वाड्रेन्टखौहाय जोङो मोनसे क्वाड्रेन्टनि जेनाखि दब्लायथि बेखौहाय जोङो दिहुननांगौ जे बेंखन बे बेंखन ना बेवहाय माबा जागोन मोनबेसे क्वाड्रेन्ट थागोन मोनब्रै थागोन बेना अब्ला जों बे मोनसेनि मा खालामनांगौ दब्लायथिखौहाय जोङो दिहुननांगौ बेनि सोरगिदिं सिमाया बेसेबां होनदों 22 सोरगिदिं सिमा बा बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननाय फर्मुलाया 2πr हा बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननाया मा होनदों 2πr होमबा 2πr मा जाना दं 22 जाना दं बेवहाय ना होमबा मा जागोन 2 जों इनखौ रानबा मा जागोन 11 मा जाबाय इयो 11 मोनबाय जोंना होमबा दानिया मा दङ आरखौ लाखिनानै माजों रानहैदो जोङो आरखौ लाखिनानै दाना 11 खौ माजों रानदो 5 माने मा 22/7 होमबा मा जागोन बेवहाय आराहाय मा जाहैसिगोन बेवहाय 7आ गोजौआव सानजाफैगोन 11 जोंहाय 11 जों मा जाहैगोन 7आहाय इनटु जाहैगोन गायाव मा थागोन 22 होमबा 11 जों रानबा 2 मा जागोन 7/2 आरखौ बेसेबां मोनखो जोङो 7/2 आराहाय 7/2 जाबाय होमबा दाना जों मा खालामनांगौ बेंखननि जोङो बेंखनथि ना नैबे जखायसेनि ना नैबे क्वाड्रेन्टनि जों मा खालामनांगौ दब्लायथि दिहुननांगौ नैबेखिनिखौ होमबा आरखौ जों मोनबाय आरखौ बेसेबां मोनखो जोङो नैबेखिनिखौ दिहुननांगौबा आरखौ जों बेसेबां मोनबाय 7/2 दाना जों मा मोनसे बियो जे गासिबो समान जागोन बेयोहाय ना नैबे बिनि दब्लायथि बिनि दब्लायथि बिनि दब्लायथि बिनि दब्लायथि गासिबो मा जागोन समान जागोन होमबा जोङो फानब्रैनि फानसेखौ दिहुननांगौ जों ना मा खालामनांगौ नोङो फानब्रैनि फानसेखौ जोङो दिहुननांगौ फानब्रैनि जेनाखि फानसे बेखौ दिहुननांगौ होमबा मा जागोन दब्लाय नैबे माखौ जोङो फानब्रै खालामनांगौ फानब्रैनि फानसे खालामनांगौ जोङो जे बेंखननि दब्लायथिखौ होमबा बेंखननि दब्लायथि बे बेंखननि दब्लायथि दिहुननाय फर्मुला मा जायो पाइ/r स्कुवेर मा जागोन याव दब्लायथियाहाय एरियायाहाय मा जागोन पाइ/r स्कुवेर हा बेबायदि जायो नाथाय जों मा खालामनांगौ फानब्रैनिखौसो दिहुननांगौ नालाय ना होमबा 1/4 जागोन पाइ/r स्कुवेर होमबा 1/4 इनटु पाइआ मा जाबाय 22/7 इनटु rआ 7/2 स्कुवेर नालाय 7/2 7 केन्सेल जाबाय 2 जों रानबाय 11 जों दाना 7 जों इनटु खालामबा मा जाबाय 77 आरो गायाव मा थाबाय 4 जों 2 जों इनटु खालामबा बेसेबां जागोन बियो 8 होमबा 77/8 अपसन नम्बर ए 77/8 सेन्टिमिटार स्कुवेराहाय बियोहाय ना नेक्स्टआव दं मा रादायाव ax² + 5x + 7 = 0 आ मोनसे जौगानाय समानथाय जागोन
under which condition will x square plus 5x plus 7 equal to 0 be a quadratic equation माब्ला जागोन ना जिहेतु नाय x square थाफादेरा माब्लाबाबो मा जानो मोना 0 जानो मोना हा x square थाफादेरा 0 जानो मोना a आवहाय मा दङ a याहाय 0 जानो मोना ना ऑप्शन नंबर d आ जागोन याहाय 0 जानो मोना ना 0 जाया next if the circumference of a circle is 44 then its area माने circumference माने मा सोरगिदिं सीमा बेना मोनसे बेंखननि सोरगिदिं सीमायाहाय 44 जायोब्ला बेनि दब्लायथिखौ दिहुननांगौ जुदि मोनसे बेंखननि सोरगिदिं सीमाया 44 जायो अब्ला बिनि दब्लायथिया मा जागोन जे सोरगिदिं सीमा 2 पाइ r ना सोरगिदिं सीमानि फर्मुलाया 2 पाइ r बे बेसेबां सोरगिदिं सीमाया 44 ओमफ्राय जोंखौ रानबा 22 ना 22 जाबाय दाना मा खालामदो r खौ दिहुननांगौ ना बेयाव मा जागोन 22 बायाव मा जागोन 7 बाय मा जागोन सरि फाइखौ रानोबा फाइनियाहाय मा जागोन 22 बाय 7 नालाय होमबा 7 आ गोजौसिन जागोन याव 22 जागोन होमबा 22 केन्सेल लांबाय होमबा मा थागोन r आहाय 7 जाबाय r आ जिहेतु 7 जाबाय होमबा दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया मामोन एरियाखौ दिहुननाय फर्मुलाया पाइ r स्क्वायर होमबा पाइ आहाय 22 बाय 7 इनटु r आहाय बेसेबां 7 इनटु 7 जागोन होमबा 7 नि 7 मोनबाय 22 जों 7 जानबा सानजाबा 14 154 सेन्टिमिटार स्क्वायर मा जाबाय बियो 154 सेन्टिमिटार स्क्वायर जागोन बिनि दब्लायथियाहाय the value of sin theta cos 90 degree minus theta plus cos theta sin 90 degree minus theta is बेवहाय नोङो मान दिहुननांगौ बेवहाय मा होनदोङो sin theta into cos 90 minus theta plus cos theta sin 90 degree minus theta नि माना जागोन बेवहाय बेसेबां जागोन ना बेवहाय नाय मा दङ sin theta दाना बेवहाय cos 90 degree minus theta cos 90 degree minus theta खौ मा लिरनो हायो जोङो sin theta लिरनो हायो प्लस बेयाव मा दङ cos theta दानिया sin 90 degree minus theta खौ मा लिरनो हायो cos theta लिरनो हायो होमबा sin theta जों sin theta जाबा मा जागोन sin square theta plus cos theta जों cos theta cos square theta होमबा मा जागोन sin square theta plus cos square theta बिसोरनि मोननैनि दाजाब गासैया मा जायो 1 होमबा मा जागोन ऑप्शन नंबर C आहाय बिनि करेक्ट आन्साराहाय 1 आ नेक्स्ट मा दङ according to the Euclid's division lemma given two positive integers a and b there exists unique integer q and r such that जे मा होनो बेवहाय जिहेतु इउक्लिडनि राननाय बिमुं फारि बायदि ना मोननै जेनाखि पजिटिभ इन्टिजार राजाबथाय रग अनजिमा a आरो b ना बेवहाय मा होनदोङो मोनसे एखुथा मा होनदोङो रग अनजिमा बेवहाय q आरो r जेराव मा जायो बेवहाय मा जानो हायो जे इउक्लिडनि जेनाखि डिभिजन लेम्मा बेवहाय मा जायो जे जेब्लायबो मा जागोन बियो a is equal to b प्लस सरि नैबे q दे a नङा बियो b नट प्लस b प्लस नङा बियो ना नैबेथ' q b q प्लस r जे मा जायो a नि समान मा जागोन b q प्लस r जागोन बेनिफ्राय r नि माना मा जागोन जेब्लायबो 0 नि समान नङाबा 0 निख्रुइ देरसिन जागोन 0 नि समान नङाबा 0 निख्रुइ देरसिन बेनिफ्राय b आहाय मा जायो जेब्लायबो सरि r आहाय जेब्लायबो b निख्रुइ उन्दै जागोन मा जायो होनदोङो बेवहाय जे r आ मा जायो 0 नि समान नङाबा मा जायो देरसिन हो r आहाय मा जागोन 0 नि समान नङाबा देरसिन जागोन 0 नि समान नङाबा देरसिन बेनिफ्राय मानि फिसासिन जागोन b नि मा जागोन बेवहाय इउक्लिडनि डिभिजन लेम्मायावहाय मा जागोन जे मा जायो नोङो r आहाय लाथिख'नि समान नङाबा देरसिन जागोन बेनिफ्राय लाथिख'नि फिसासिन जाया बियो ना बेनिफ्राय b निख्रुइ देरसिन जाया बियो r आहाय जेब्लाबो b निख्रुइ मा जागोन फिसासिन जागोन होमबा माया जागोन बेवहाय ऑप्शन नम्बर एआवथ' दङ r आहाय लाथिख'नि देरसिन आरो b निख्रुइ फिसासिन बेयाव दङ आरो बे ना आरो बेवहाय b नि समान होननानै होनाय दं b नि समान जाया फिसासिन जानांगौ होमबा माया जागोन ऑप्शन नम्बर C आहाय जेयावहाय दङ b q प्लस r r आहाय लाथिख'नि समान नङाबा देरसिन आरो बेनिफ्राय b निख्रुइ फिसासिन होनबा जागोन ऑप्शन नम्बर C आहाय नेक्स्ट क्वेश्चनाव दं मीन और एभारेज अफ 1 2 3 4 डट डट n इज जेब्ला बेबायदि ना n टाइमसिम जेब्ला गर दिहुननांगौ जायोबा बेवहाय 1 2 3 4 डट डट n नि गर एबा गेजेरथिया मा जागोन बेवहाय मा जायो जे बेवहाय जागोन n प्लस 1 डिवाइडेड बाय 2 जेरैहाय साप'ज लाबाय जोङो 1 निफ्राय 5 सिम ना 1 2 3 4 5 होमबा जोङो बिनि गर दिहुननांगौ मा खालामनांगोन जों बेवहाय
बिसोरखौ दाजाबजोबनांगोन जोंना 1 + 2 + 3 + 4 + 5 बेनिफ्राय माजों राननांगोन जोङो गासै मोनबेसे दं बेजों राननांगोन मोनबा ना होमबा दाजाबजोबा बेसेबां मोनगोन 9 9 जों 3 जों 12 13 14 15 होमबा बेसेबां मोनगोन जोङो 15/5 होमबा रानबा बेसेबां मोनगोन जोङो 3 बेखौ जों बेबायदि दाजाबालासिनो दाना मा खालामनो हायो होमबा जों मा मोनदों दायो बेबायदि n थामसिम जुदि n बिदाबसिम जुदि मा फारि बेबायदि ना 1 2 3 बिनिफ्राय n बिदाबसिम जायखिजाया जोङो अनजिमानि मान दिहुननांगौ बा गर दिहुननांगौ जोंना गर एबा गेजेरथि अब्ला मा खालामनांगौ जोङो n नैबे अपसन नम्बर ए जाबाय जोंनाहाय n + 1/2 जानांगौ होमबा n आहाय दानि बेसेबां लादोंमोन जोङो 1 निफ्राय 5 सिम 1 2 3 4 5 होमबा मोनबेसे दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा होमबा n थाम 5 आहाय ना n आहाय मा जागोन 5 होमबा 5 जों मा दाजाबनांगोन जोङो 1 डिवाइडेड बाय माजों राननांगौ 2 होमबा बेसेबां जागोन बियो 6/2 = मा जागोन 3 होमबा जाबाय बेयो ना होमबा बेबायदियावहाय जे बेबायदिनियाहाय मिन एबा एभारेजआहाय मा जायो n थामसिमावहाय n + 1 बाय मा जागोन 2 हा बेबायदि स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों।